প্ৰাক্তন মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মই এটা মানে অনুৰোধ কৰিছোঁ, মই মানুহ পঠাই দিছোঁ যে আপুনি আহক, ঘূৰি আহক, আগত যি হ'ল আমি একেলগে থাকি পেলাই কাম কৰিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। जाय जाय बिथांमोना UPPL आव फैदों आंल' नङा रावबो थांफिना। চন্দন ব্ৰহ্মক আমি ইউথান লোৱাটো গম পাওঁ, তেওঁ আহিব, আহক, হয় আমাৰে মানুহ হয়। रावबो थांफिना। बरन्सो दिनैनि जि सिनारि BPF-निफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL आव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों। जाय जाय बिथांमोना UPPL आव फैदों आंल' नङा रावबो थांफिना। बरन्सो दिनैनि जि सिनारि BPF-निफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL आव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों। खोथाया जिहेतु कनफिउजन जाफ्लांनो हागौ, रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ, बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय। नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ, फिननांगौ, आं रिप्लाइ होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबता एबा बहाय मोनसे गुरुत्व दं आं बेखौ साना। खोथाया स्पष्ट जे दिनैहाय UPPL राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्ताधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ, थांनाय MP इलेक्सनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि UPPL दोलोनिफ्राय जाहा मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाया जों दैथायहरनो हादों। बेवहाय निस्सय UPPL-नि पार्टिनि भटल' नङा, खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों। दा बेनो प्रमान खालामो UPPL राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आफा रायजो राजा गासिबो जाति जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जि मोनो, बेनो थांनाय बारनि प्रमान। दानि जि अबस्था फैगौ बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया, बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन, बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो। दा गतिके आंल' नङा जे BPF-निफ्राय जाय जाय बिथांमोना UPPL आव फैदों आंल' नङा रावबो थांफिना। बरन्सो दिनैनि जि सिनारि BPF-निफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL आव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों। दा खोथाया जिहेतु कनफिउजन जाफ्लांनो हागौ, रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ, बे खारनावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय। नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ, फिननांगौ, आं रिप्लाइ होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबता एबा बहाय मोनसे गुरुत्व दं आं बेखौ साना। खोथाया स्पष्ट जे दिनैहाय UPPL राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्ताधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ, थांनाय MP इलेक्सनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि UPPL दोलोनिफ्राय जाहा मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाया जों दैथायहरनो हादों। बेवहाय निस्सय UPPL-नि पार्टिनि भटल' नङा, खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों। दा बेनो प्रमान खालामो UPPL राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आफा रायजो राजा गासिबो जाति जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जि मोनो, बेनो थांनाय बारनि प्रमान। दानि जि अबस्था फैगौ बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया, बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन, बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो। दा गतिके आंल' नङा जे BPF-निफ्राय जाय जाय बिथांमोना UPPL आव फैदों आंल' नङा रावबो थांफिना। बरन्सो दिनैनि जि सिनारि BPF-निफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL आव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों। 7 बोसोराव सिगांनि सरकार एबा BPF सरकारा मावनो हायै
बा गोसो होआजासे गोसो थानानैबो मावाखै बिथांमोना बे खामानिखौनो दिनै मावदों आरो बे जाहैबाय हा हुनि खामानि जोंनि गोबां आफादफोर गौथुमफ्रा बा गावारि बिथिङाव जि हा हुफोर दङ बेखौ एलटमेन्ट मोननो हायाखैमोन नामजारि जायाखैमोन सेटेलमेन्ट जायाखैमोन बेखौ दिनै जोंनि सरकारा खोब खम समनि गेजेराव दिनैहाय 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन हाखौ दिनैहाय एलटमेन्ट होबाय नामजारि होबाय ट्रेन्सफार खालामबाय बेनिखायनो दिनैहाय नैबे आमिनपारा गामिनि जोंनि सावथाल मुन्डा उराव बिथांमोनहा गोसो गोजोननायजों सरकारखौ बिटिआर सरकारखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ साबायखर जासिनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोबोद मोसायै मुसुरै सरकारनि जे थांखि बे थांखिखौ जे बरायदों आरो बे जोंनि बेखौ मोननाय लोगो लोगोनो सरकारनि फारसे बिथांमोननि गंग्लायनाय निस्सय जों नुनो मोनदों आरो मानोना हाया सासे मानसिनि थाखाय जोबोद गोनां सासे नोगोरारिनि थाखाय हा गैयाबा बेहा बे हादोर बा बे ओनसोलनि नोगोरारि नङै बायदि जायो दा बेखौ मोननानै बिथांमोना जोबोद गोजोनदों आरो जों गोग्गानाय मोनदों जे जोंनि सरकारा बेखिनि खामानिखौ मावनानै होनो हादों आरो बे सरकारा थांखि लादों जे सासे मानसिनि एकदम जोबथा सुबुंनि जेंनाया जोबागौ माने जायफोर मोनथावना बे मोनथावना सुबुंफोरनि हा होनाय खामानिया सोलिबाय थागोन जौगानायखौ जों लाबोगोन सान्तिखौ जों लाबोगोन आरो बयनिबो गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनाय अनलायनायखौ जों लानानै फैगोन हारि माहारि गेजेराव गोजोन खौसेथिखौ जों लाबोगोन गोजोना अलरेडि फैखाबायानो आरो नैबेनि गेजेरजों आरोबाव जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन बिदा फंबाय सानलायनाया फैगोन बेखौ जों लांबाय थागोन दैदेनगिरि बिथांमोना बिसोर सिगां बिसोर होदोंमोन रायजोखौ बेखौनो मावफुंनो हायाखै होननानै दा नायदो बेनोथ' फोरमान दिनै बिपिएफआसो खोथाल' होबोदों बिसायख'थि फैबा बाथ्रा बुङो मावगोन होननानै नाथाय 19 बोसोरसे नङा बोसोरनै नङा 19 बोसोर सम मोनदोंमोन मोनथाम सरकार बिथांमोनाव थांदों नाथाय बेयाव मावफुंनानै होनो हायाखै नाथाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल आरो एनडिएनि सरकारा थांनाय नैबे जोङो बोसोरनैल' फुरा खामानि मावनो मोनदों बे बोसोरनैनि गेजेरावनो जों 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनो बा गौथुम एबा आफादफोरनो बे हाखौ एलटमेन्ट होबाय सेटेलमेन्ट होबाय दा बे खामानिखौ जों मावदों नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बेसेबां मावदोंमोन बेखौ बयबो मिथिखानाय बेनिखायनो दिनै गिदों रायजो राजाया गासिबो इउपिपिएलखौ सापर्ट खालामसिगोन प्रमद बर'खौ सापर्ट खालामसिगोन सरकारजों थांजोबसिगोन बेखौ गिनानै नंखाय फोसावदों नंखायनिनो बिथांमोना साया लानानै फैदों आरो नंखायखौनो दिनैबो आरोबाव नंखाय बुंनो फावसियाखै आरो बे नंखायानो बिथांमोनखौ थांनाय समाव हाखराव गाब्र'होदों सरकारनिफ्राय बिथांमोना गोजानाव जानगारनानै थानांदों बे नंखाय बुंनाया जोंनि थाखाय बोरसो जायो बेखायनो बे बोरा जोंनिया फैबाय थानाय बिसायख'थियाव उफ्रा बिसायख'थियाव जों जे जोबोद मोजां माने डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दं बियो नैबे प्रग्रामनि गेजेरजोंनो जों फोरमान मोनो हाग्रामा महिलारिनि प्रमद बर' हाथाव बिटिसिमाव स्ल'गाना इउपिपिएलआव बे जाहैबाय एमएलए इलेक्सन बिधान सभानि बिसायख'थि बियो बेयाव हाग्रामा महिलारिया गाव लुबैनाय बायदि देरहानानै थांब्लाबो बिटिसि सरकाराबो बाया आसाम सरकाराबो बाया इभेन सासे भिसिडिसिनि मेम्बारखौबो बे दाननोबो हाया होखारनोबो हाया मानोना बिटिसि सरकारनिया जोंनाव थागोन चेयारमेनाबो थागोन मेम्बाराबो थागोन गासिबो थाजोबगोन मानोना बे बिटिसिनि बिसायख'थि नङा आरो हाग्रामा महिलारिनि मेलेमाव गोसो मेलेमाव बे सोरखौबा होखारनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बे गाज्रि सिन्ताधारायाल' बिथांनाव फैबाय थायो गावहादे मा मिशन आरो भिजन दङ बेखौ दिनै रायजो राजानो खोन्थानो रोङाखै जेबो मिशन जेबो भिजन बिथांनाव गैया ओरैनो नांगौ खालि गोहो आरो गोहो नाथाय बे गोहोआ माजों फैगोन रायजो राजाया गोजोननाय गैयाबा रायजो राजाया नोंनि फारसे फोथायनाय गैयाबा फोथायनायखौ लाबोनो थाखाय नों खामानि मावाबा बे गोहोआ बोरै फैगोन बेनिखायनो बिथांनि साननाया दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय मोनसेबो जायाखै फैबाय थानाय समाव आरोबाव जे जासिनाय नङा बे रोखा কি কাম কৰিছে কাম পাৰাকি এই ঠাইখনৰ পৰা কোকৰাঝাৰলৈকে যোৱা ৰাস্তাটোৰে পাৰাই
스피드 백화점 원세 제가 옛날 스피드 백화점 다시 돌아다니는 것까지 안 보는데 그다음에 다른가고 스피드 백화점 감독이죠 돌아다니는 거리세 다 감독이 아들의 굴고 살아가는 척도를 들어주니까 사람 살고 척도 거리를 제까지죠 아들 듣고 사람 백두한 것처럼 아들 듣고 거리를 살아나요 사람 살고 척도 때문에 nang ba yấp xa li nhau bao cái bữa phiền gỡ